Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव। So दिनै जोङो माजबाट थांगासिनो मोनसे फुटबल मेच दङ। एक्टर वाइस माजबाट कलेजनि वाइस दङ। फुटबल मेच दङ। So बेखौनो जों नायनो थांगासिनो। गासिबो दङ। नै उनथिंबो दङ। ओमफ्राय आदा रिमालमोनबो दङ। गासिबो दङ। बिसोरो बेलेग गारियाव दङ, जों बेलेग गारियाव दङ आरो रौतायाव दङ आदा मलेनमोन। जों जमाहैनो एकेलगे थांगासिनो। स' नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। जों दङ आव कृष्णा मेकआप आर्टिस्ट। बिराद मोजां मेकआप खालामो। जुदि नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय। स' नै जों थांगासिनो माजबाट। जोंनि न'दे हाबलांनो हागोन सोरबा होफेनबा। बिसोरखौ थांग्रो होदो नोङो नों थालांदो थांनो होदो बिसोरखौ लासै लासै नों थालांदो। मैयानिबो दंमोन दिनैबो दंमोन ओंखायनो फुदुंनानै लाबोबाय। ओइ बेयाव गाखोदो। राहुल राहुल सोर राहुल बेयाव गाखोदो। सोर राहुल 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 नै गारिखौनो नारनांबायसो जोंना। माबायावहाय अराङावहाय नोंजों गाखोगोन हो सानै सिख्ला गाखोगोन अराङाव नोंसो अराङाव गाखोगोन सानै सिख्ला। माबायदि मोनदों गाखोनानै? जोंहा आदा मलेनाबो सफैबाय। डनेशन बक्स माजबाट टाउन सफैबाय जोङो नै। दाबो दोङो मा कमप्लेक्स बानायबाय दा? नै जोङो सफैबाय नैबेयावनो जागोन मेट्सआ। Finally guys, जों लकेशनाव सफैबाय। नैबेनो नै आदा दसेनि उनावनो गेमा स्टार्ट जासिगोन। मेट्सआ स्टार्ट जाबायानो नै। आं एसां बारा भिडिअ देखायनो हायासै, जे एसे हायो बेखौनो देखायना होबाय आङो। Malang dong.
सोलोंदों मा नाम नोंना कृतिरानि हायनारि ओमफ्राय नोंना हेपसिबा दैमारि बिनिनो ना हा बे गामिनिनो माने पानबारिनि उदालगुरिनि मोनाबायबो दायो जोङो न'आव थांगासिनो एसेयाबो बाय मोजां सानाय नाय खेला बेराद गेलेदों बिसोरो बिराद स्पिड काउन्टार गेलेना होबाय थानो आरो ना डाइरेक्ट आरो इसोरनियाबो काउन्टार जाबाय जोंनियाबोथ' मा जोंनियाव काउन्टार बैयो गेलेग्राफोरनिया गाखोनाया गारिया गाज्रि जानानै नारलागासिनोसो जासाबाय नालाय जासाबाय बेनिफ्राय mulai bitri नालाय आरो गियारिं बायनायाव मानो फैसोलै नायदो साखाखौ बाबलिं जाजोबगोन नारगासिनो स्टार्टआ